everyone, welcome back to channel Asakala Mata Angni Munna Meher Dama Khalam Dama Khalam Anga? मैं पकड़ता Ana Dama Khalam Undu na gedang papa Beng baik Beng bye Oh Dama Khalam Anga Chimi nai deng Kara Dama Khalam Dama Khalam दो माँ कलम मतलब बोलो हिंदी में क्या कर रहे हो वो बोडो क्या होता है मैं बोल रहा था दमा कलम मतलब क्या कर रहा हो क्या कर रहे हो ऑफिस का काम कर रहे हो दमा कलम ऑफिस कलम इसका नाम दे दे Yang mak kalam deng दमा कलम बताओ Angni Angni Be neng ni Be teddy bear neng ni Deh टेडी बेयर ने बोला मैं चॉकलेट खा रहा हूँ दमा चॉकलेट खाना Coklat jana चॉकलेट जाना दे Hello everyone, welcome back to the channel Asakala नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै दिनै सासे family लोगोजों फैमिली तू बोल पहले मैं बाद में बोलता हूँ तुम बोलो पहले दिनै जों एसे पेप्सुआव बेरायहैनो नागिरदों फेमिलि फ्रेन्ड दं सासे हजों बेंगलरावनो खामानि मावो बिसोरबो दा न'आव थाफैथ'दों नालाय दा बिसोरजों लोगो जानानै एसे बेरायहैनो नागिरदों खुलिनाया बांद्राय गोबाव जायाखैदां नायनोसै माबायदि साफारि दङ दैमा भुटान बर्डार जिब जुनारफोर नुना नुआ नायनोसै नानिया एलिफेंट देखना आपको और क्या देखना टाइगर दादा ने बोला दादा एलिफेंट बनाना खाता तो दादा को बनाना चाहिए तो दादा ने बोला एलिफेंट से बनाना लिया बोला एलिफेंट से बनाना लिया हो तेरे चेहरे पे क्या है एकदम क्या हुआ येलो येलो ये अभी भी दिख रहा है क्या मैंने फेस धोया नहीं यार मैया हल्दी जावनाया बेखौ मोखां फुननाया नायगोन और मेरा फेस देखो पा नहीं है माँ आपका थोड़ा सा दिखता है बस तो होमबालाय लोगोफोर नायदिनि माबायदि जायगा बियो दिनै नायनोसै ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांखाबाय दे मा ओंख्रि हो नों खोन्थादो मा ओंख्रि क्या बोला मा ओंख्रि दाली जहल ना डिसअपॉइंट होके बोल रही है नै जनता कलेज सेरफांगुरि मोनफैबायबो माथो दा जोङो सेरफांगुरिनि लामाजोंथ' थाङासै ओरै कुसुगाव जानानै होख्लायलांसै लामाया गाज्रि नामा गेजेराव ओंखायनो एटलिस्ट कुसुगावसिम लामाया मोजां जागोन नायसै सहैना सहैया टाइमाव लेट जाबाय माथो 2टा 2:30 जाखाबायदां इट्स 2:30 नाउ यस आई गेस मा बेसेबां नुगोनथाय मिन्थिला प्लेनिं गैया जाब्रबनायसो लामाखौ एसे खोन्थानोसै आं नोंथांमोनानो कुसुगाव मेन बाजारनिफ्राय एसे दावखोनानै थिनालि मोनो बे थिनालिखौ बारनानै राइट लानांगौ आरोखि बे आर्मी केम्पनि जस्ट अपोजिटआव राइट टर्न दङ बे लामाजों थांनांगौ नोम्बोदिया रागा जोंबाय बुरिया विश्वास खालामाखै नहीं है तो रास्ता बुरा क्या होता है
रास्ता नहीं है सिर्फ पत्थर है गारि सालाय जायो खिन्थु गारि फिसाबाबो सालाय जायो लासै लासै थांजायो थ' देखायहैथानसै होमबासो गोसो सोरांगोन आरो जुदि हाबनो मोनाबा दा जारला जागोनलै आहा लाबोबाय लाबोनानै जेबो देखायनो हायाबा लासिं सिं जाथारगोन नै नायदो लामाया माबायदि रावबो गैखाया हाग्राबारिसोखा 10-15 किल'मिटार नुबायना माबायदि गिथावथाव लामाया सयथिबो दा फैफिननायाव ज' जानोसै खिन्थु थांनायाव नै हारसिं गारिफोर गारि जाबायबायोबा जाला जागोनलै सयथिबो हारसिं दाफैखा लोगो लानानै फै आरो मोनायावथ' बे लामाजों आं एडभाइस खालामनाय नङा जुदि फेमिलिफोरबा हारसिं थांलाय फैलाय बेजों दा खालाम जेसेबां हागौ जुदि बे पिकनिक स्पटनिफ्राय ओंखारोबा थाब ओंखारनांगोन नङाबा बे 15 किल'मिटार स्ट्रेचा एकदम बिराद गाज्रिथ' मा होनो नेटवर्क गैया मा गैया एसे दिगदार जानो हागौ आरोखि ओंखायनो चान्सेस थाला नोंथांमोनहा नानिया नायगोन जोंना कैसे सो रही है गारियाव गाखोबाथाय उन्दुथोंसै मेन गेटआव नोंथांमोनहा एन्ट्रि खालामनांगोन बेनिफ्राय another 10 किल'मिटार होनबावदों नामा 10 किल'मिटार और 10 किलोमीटर इट्स ओपन अंटिल 7 कोई गाड़ी गया क्या पूछो बहुत सारे लोग गए बोलता एक मैं ये तो लॉलीपॉप जैसा स्मेल आ रहा है हैं मुझे ये लिपस्टिक लॉलीपॉप जैसा स्मेल आ रहा है लिप बाम है कैमरा को बाहर मत रखना नहीं तो एलिफेंट खा जाएगा कैमरा को ऐसा क्या ठीक है दाबो सौफैयाखै जोंहा लेट जाबाय दिनै फैनाया बिदिनो हाखु दाखु प्लेन खालामबा दे जायगाखौ नुहैबानो जासिगोन अरजाला मालाबाबो जै मोजाङै I don't know what it means, but there's a smile upon your face, and I see something shimmering in your eyes. एलिफेंट देख लिया इसको कम से कम एलिफेंट भी नहीं दिखता तो लेकिन ऊपर भी नहीं आ सकता ना ऊपर नहीं आ सकते देखो मैदेर नुबाय दोनै मैदेर माँ उठा के मुझे दिखाई नहीं दे रहा ये देखो बेबी एलिफेंट ये बहुत छोटा छोटा बेबी एलिफेंट देखा कितना छोटा है These are wild, huh? तो coming inside पापा वो क्या है that is elephant poo, papa. Nice one, kasih gue video for ko. Nice. लेकिन बंदा मजा बंदा दे. यही मिलेगा क्या जंगल का यही मिलेगा यार 2 घंटा ड्राइव करके मेरे को 10 हाथी दिखा के पानी में इंडियन फ्लैग देखो पानी में इंडियन फ्लैग गया इधर से जा सकते हैं चलो नहीं वो इनो रानी वो किसका है वो वाला ओ पुपू किसका है एलिफेंट का The slipper here, just stamp here. नीचे stamp करो इधर इधर और इधर. Put your left leg there. हाँ बस. Come. ये elephant poo. इनू का elephant poo. इनू. और पानी में भी ना. पानी में भी है. चलो अभी walking करो. वो दीदी भी walking कर रहा ना चल. Let's go. Hai, ada nih follower आङो. Adaखौ नायबाय थायो आङो. बिराद मोजां मोनो आङो. लोगो मोननानै. You want to sit? Sit down there. And they say if you wanna glimpse the future, you need space. And you said
follow me to wander. Take my hand and walk beside me in a world of thunder. Fear is an imposter. अभी कौन विनर है? मेहर. Find it hard to not give in. माबायदि मोनखो बबे फिनालले? मोजां बरियाजोंनो फैबाय थाखायो. फैबाय थाखायो. दे. मोजां मोनो आरो बेनिफ्राय साबसिन जेबो मोजां जायगा गैया आरो दा. माखासेखौ जों देखायनो हायोमोन बैसिम थाङोबा ओमफ्राय ओरै बै सिगाङाव माबा दङ भुटान फर्ट माने एसएसबि केम्पनि फर्ट दङ ओमफ्राय मोनसे माबा सिम्बल दं एसे आगे थांनानै मोनसे जों खेबना दंमोन नोंनो शेयार खालामनांगोन नाम्बार लायोबा फेसबुकआव माबानो जाबाय टेग खालामबानो जाबाय आपल'ड खालामनानै टेग खालामजोबबाय थांनायखौ ओमफ्राय बे जायगायाव आरो ओमफ्राय मोनसे बैथिं हाग्रानि माबा जुनार थायोना मोनामलायो गिना फैफिनो जों रामफलनि आदा रामफलनिनो हा दे होमबालाय नाइस टु मिट इउ बाय गुड नाइट कैसा लगा जगह अच्छा है जल्दी आना चाहिए प्लान करके ओमफ्राय नैबे सासे जोंनि लोगो बेंगलराव थाग्रा हितेश ब्रह्म बेनो आनप्लान खालामनानै दोनै एकदम लेट लिंहरबाय मोजां प्लेन खालामसै मालाबा जागोन दे खुलुमबाय रायजो राजाफोर चिन्मय ब्रह्म चौधुरी बयबो साबस्क्राइब खालाम बयबो फल' खालाम बयबो नाय थेंकिउलै नैबे जाहैबाय बेनि मिसेस हेलो ओमफ्राय जारौ हितेशनि हाय होनदो हाय नोंथांमोना बे जायगायाव जुदि फैबाय बायोबा फुङाव फै ओमफ्राय पिकनिक जानोबाथ' नोंथांमोना फुङावनो फैखागोन दिनैथ' जों जिप साफारि खालामनो हायासै जायगाया बिराद मोजांखा खिन्थु नोंसोर रिग्रेट खालामनाय नङा फैबाय बायोबाबो बे जाहैबाय कसुगाव बाजार ओंखाम उखैनायखाय नै बायदिसिना जाबाय दिनै फास्ट फुड एकदम When you left I was so completely gone, but now I'm sure